BTR खुंथायखौ लानानै फिन खेबसेबाव दावराय देख्रेब खिन्थु बिसोर दाबो फात्ता मोनाखै दा बेफोरखौ इमिडियेट फात्तानाय बेबस्थासो प्रमद बर'मोनहा लानांगौ बे गोदाव सोराव खिलन्जिया नागिरलाबायनानै खिलन्जियाफोरनो हा होनो नागिरनाय खिलन्जियाफोरनो फात्ता होनो नागिरनाय बेखौ बन्द' खालाम बर'नि अनगा गुबुन हारिनि सुबुंफोरनो हा होनो नागिरनायखौ प्रमद बर'आ बन्द' खालाम दिनै 2014 आव सावथाल बर' दावरावस्रिनि गामियाव दावरावस्रि जानाय समाव 7था बर' गामिया दिनै गारना खाबाय गामि गारनानै बे 7था गामिनि बर'फोरखौ दोनहैफिननांगौ हारियारि दाङाबाजि जानायजों हा गारना खारनाय बर'फोरखौ दोनफैफिननांगौ दानिया सिखार खालामबाय आरो दानिया गावसिनि भुलखौ सिखार खालामबाय भुल जादों दा बेखौ खरिजिन दाम होबाय आरो भुल जानायखाय दा माने दा 6 शेड्युलनि नियम बादियै दानिया होफिनसिगोन होनबाय आरोखि दा बिटिसि बादि एथ' गिदिर सरकारि बे माने रायजो सालायनाय बे अफिसा बिटिसिआ सेक्रेटारियेटआ नों बिदि भुल खालामनो नामा लासिंसिं BTC सरकारा गोदान गोरोन्थि खालामनाया जोबोद लासिंसिं खिलन्जिया सोरखौ बुंदों बिथाङा बे मिथिया दां जेबोआनो गियानदां दा जोंसो बुंनो लुगैदों दा बिथाङा माने खिलन्जिया बिथाङा बुंफायो दा खिलन्जिया गावनि माने खैना गोरलैयानो बोथाय खिलन्जिया नङा गावनानो BTR खुंथायनिसिम दावराय देख्रेबनि दैदेननाय हान्जाया माखासे दाबि गथायदों लोगोसे बुंबावदों गथायनाय दाबिफोरखौ थाबैनो मावफुङाब्ला गोख्रोङैनो सोमावसारगोन बेखौ प्रमद बर'आ गाज्रि मोननो नाङा बे बाथ्राखौ बुंदों जनजाति सुरक्षा मन्चनि दैदेनगिरि दावराय देख्रेबा जनजाति सुरक्षा मन्चनिफ्राय फैदों आरो लोगोसे बै मजाबारि गामिनि रायजोफोर जों ज' बिटिसिआव फैदों दा जों फैनायनि उद्देश्यआनो जाबाय बे मजाबारि गामि सथ' मजाबारि बर' मजाबारि आरो दलगाव बे मोनथामबो गामिया ट्राइबेल बेल्टआव गोलैयो बेयो 1947नि 5 डिसेम्बराव दानाय दा 1957नि 5 डिसेम्बराव दानाय समनिफ्राय खुनु गुबुन जाथिया बे जायगायाव थानो मोना दा खिन्थु दिनैसिम बे जायगायाव गुबुन हारिया बिसेसकरि माने मोनसे पार्टिकुलार मोनसे जाथि मुस्लिमफोरसो हाबनानै दंफैयो एसे इलिगेल भाबै हाबनानै दङ बे जायगायाव बे गामिनि मानसिफ्रा दासिमबो हानि पाट्टा दङ आरो बिस्रा खाजोना होबाय थायो दा हानि पाट्टा गोनां खाजोना होबाय थानाय बे हायाव बिसोर इलिगेल भाबै थागासिनो दं दा बिसोर होखारनांगौ दाबो होखाराखै जों गोबाव समनिफ्राय नाजागासिनो दङ दा होखारनायनि फाइलाबो गासिबो प्रसेसा जाजोब्बाय गासिबो प्रसेसा जाजोब्बाय थिग जाजोब्बाय होखारनांसिगौल'सै दा होखाराखै दा जोंना माने लेन्ड डिपार्टमेन्टनि EM रन्जित बसुमतारिया फाइलखौ लाखिनानै दोनदों दा लाखिनानै दोननो नाङा बिथाङा होखारनांगौ थाबैनो आरो बिथाङा रायलायनायाव बुंदोंनो हा बिगोमानि सिगाङाव बुंदों जे माने बिसोरखौ होखारनायनि उनाव दोनफिननायनि बेब'स्था लागोरनांगौ जोंहा बेनिखायनो जों बेखौ सिन्था खालामदों बे होनदों दा खिन्थु आयेनाव लेन्ड जायनाखि ट्राइबेल लेन्डफोर बेल्ट ब्लक एरियाफ्राव हाबनानै थानाय बिसोरखौ होखारखांनायनि उनाव बिसोरखौ दोनफिननायनि खुनु आयेननि बेब'स्था गैया दोनफिननायनि खुनु बिदिखौ माने प्रभिजन गैया दा अबयसे बिसोरखौ दोनफिननो थाखाय सिन्था खालामनो बाथ्रा गैया इमिडियेट होखारनांगौसो दा जों बे होखारनायनि दाबिखौ खालामो दा दिनै जों बेखौनो दिनै मोनसे रिमाइन्डार होबाय आरो आल्टिमेटामबो होबाय दा बिथांमोनहा जुदि इमिडियेट जुदि माने होखाराब्ला जों खिन्थु नैबे खै मासनि उनावनो जोङो अन्तत' आगष्टनिफ्राय जों स्टार्ट खालामसिगोन आन्दलन जासिगोन जों रायजो राजाखौ बयखौबो जों दा खावलायहरो जाहाथे बे आन्दलनाव बयबो माने बारसोमफैयो आरो जोंनि हाया जोंनि भबिष्यत जोंनि बे भबिष्यतखौ जों मालायनो हगारनो हाया जों मालायनो माने ओरैनो जों माने हगारनो हाया मावनानै जाहोनो हाया बे आयेनाव जोंहा दंखायो जों आयेनजोंसो जुजिगासिनो दं आयेनजोंखौ जों माने बाहायनो थाखाय जों माने नारसिनगासिनो दं जों आयेननि बेरेखा थाङाखै दा जों आयेन बेरेखा थांदोंबा सरकारा सानगासिनो दं बे आयेनखौ मानियासो सरकारनि बेरेखा बियो आयेननि बेरेखा बियो दा खिन्थु जों आयेनखौ जों मानिनांगौ आयेनखौ बाहायनांगौ होननानै जों दा आयेनखौ सनमान होनानै आयेनखौ मानिनो थाखाय जों दा सरकारखौ नारसिनगासिनो दङ दा दिनै जों दुखु खालामो दिनै जोंनि ट्राइबेल बेल्ट ब्लकनिफ्राय गुबुन मानसिखौ जोंनि बर'फोरखौ जे गुबुनफ्रा हाबनानै थाफैनाय बे जायगायाव होखाराखै जेसेबां हाबनानै थाबाय बेखौ होखाराखै खिन्थु दिनै ट्राइबेल बेल्ट ब्लकनिफ्राय माने बर'फोरखौ होखारासिनो दं दा जों गुवाहाटियाव जेनेबा नोङो दा बरबारि बेथ' ट्राइबेल बेल्ट बियो ट्राइबेल आरो नलपारा बे नलपारानिफ्रायबो होखारबाय दोनफिननाय बेब'स्था लायाखै जाय जेरावबो थाङा ओरैबायदि होननाय बायदि होखारनानै दोनबाय आरोखि दा खिन्थु जोंना बिटिसिआसो जोंना सिन्था खालामग्राबायो जे होखारनानै बहा थाहैनो बिसोरलाय बबाव दोननो बेबायदि बे नङा होखारनांगौसो बिसोर बबाव थायो बबाव थाया गावसिनि खोथा बिसोर बबेनिफ्राय फैनानै थाफैदों बे गावसिनि खोथा बिसोर गावसिनि जायगायाव थांफिननांगौ बाथ्रा बेसो बेखायनो जों बिसोरखौ इमिडियेट होखारनांगौ जों बेखौ दाबि खालामो आरो होखारबा आन्दलन जागोन बे स्पस्ट' खोथा दा दिनै बिटिसि एरियायाव जोंहा टटेल जों बुंबाय हादों बिटिसि एरियायाव गासै 3,49,505 बिघा हाया ट्राइबेल बेल्ट ब्लकनि हा आरो बेफोर हाया पाट्टा गोनां हाजोब गासैबो सेस पाट्टा गोनां हाजोब बर'फोरनि पाट्टा गोनां हाजोब आरो बे गासै बे जायगायाव गामिया 168 गामि
168 बर' गामि बे 168 बर' गामिखौ दिनै गुबुनफ्रा सेनानै लाबाय हाबनानै दखल खालामनानै लाजोब्बाय दा बेखौ होखारनांगौ बे 168 बर' गामियाव गासै 3,49,505 बिगा हा दा बेखौ जुदि उद्धार खालामोबा जोंहा बेसेबां सेब जायो जों बेसेबां आलो गोजोन रायजो जानो हायो नों सिन्था खालामदो दा दिनै आं बिनि सिगाङावनो आं बिनि गेजेरावनो माने क्लियार खोथा बुंनो सानदों डिस्ट्रिक्ट वाइजआव जोंहा माने बेसेबां हा थांखो दा दिनै जोङो आर्टिकेल खालामनानै जों मोन्दों जे क'क्राझार डिस्ट्रिक्टआव 1,30,269 बिगा ओमफ्राय चिराङाव जाबाय 66,987 बिगा ओमफ्राय उदालगुरि डिस्ट्रिक्टआव 16,534 बिगा ओमफ्राय जाबाय बाक्सा डिस्ट्रिक्टआव 1,35,715 बिगा दा बेसेबां गुवार हा जोंनि हाखौ आवग्रिना दं नायनायसाय बेखौ होखारनांगौ मानो होखाराखै आरो दा जों बेखौ होखारागौ माने जोङो दिनै जुजिबाय थागोन आरो जों आन्दलन खालामगोन दा जों बेखौ बुंनो हाखानाय जाबाय दा मोनसे खोथाखौ आङो दिनै रायजोनि सिगाङाव बुंनो सानदों आरोबाव जे दाखालि हिमन्त बिश्व शर्माया प्रमद बर'नि प्रेजेन्सआवनो बुंनो हाबाय जे खिलन्जिया मानसिफोरनो ट्राइबेल बेल्ट ब्लकआवबो बिसोरो बिटिसि सुक्ति जानायनि सिगाङाव जायफ्रा दंफैयो बिसोरनो हा होगोन फाथा होगोन होनना बुंदों खिन्थु बिटिसि सुक्तियाव बिदि खुनु मानसि खिलन्जिया मानसि माने होननाय माने मानसि गैया आरो बिटिसि सुक्तियाव जे ट्राइबेल बेल्ट ब्लकआव हा मोननो हागोन बिटिसि सुक्ति जानाय समसिम जाय थाफैदों बिदि होननायबो गैया बे सुक्तियाव बिटिसि सुक्तियाव होनदों इलिजिबोल मानसिफोर होनदों जाय इलिजिबोल मानसि जायफ्रा बे बेल्ट ब्लक एरियायाव थानायनि जायगायाव अधिकार दं प्रटेक्टेड क्लासनि मानसिफोर बिसोरसो मोनगोन बे बाथ्राखौ बिटिसिआव माने बुंनाय जादों दा गथे बे नंखाय माखाय माने डिफिनिसन होननानै नङै माङै माने बुंनानै जोंखौ आन्दायहोनानै दिनै खिलन्जिया मानसि सोरजिनानै दिनै जोंनो माने जोंनि हाखौ दखल खालामना दोनदों दा खिलन्जिया सोर जोंथ' बुंबाय दा आगोलनिफ्रायनो खिलन्जिया बा बर' फिसाफ्रासो बे आसामनि ट्राइबेलफ्रासो बे आसामनि थागिबि फिसाफोर बाहेरानिफ्राय फैनाय नङा जायफ्रा बाहेरानिफ्राय फैनाय हा दखल खालामफैयाखै जायफ्रा बे जायगानि थागिबि अरिजिन बे जायगायाव जन्म जानाय भुमिपुत्र बेसोरसो भुमिपुत्र बेसोरसो माने खिलन्जिया बे खिलन्जिया होन भुमिपुत्र होन एबरिजिनेल मानसिफोर होन थागिबि फिसा होन बे मोनसे सोदोबानो बे जोंनो ट्राइबेलफ्रानो बे बर'फ्रानो दा गथिखे गोदान खिलन्जिया खुनु गैया दा हिमन्त बिश्व शर्मा खिलन्जिया होननाया बे गोदान गुबुन जाथिखौ सोनो नागिरनायनि खायदा बे गुबुन जाथिफोरखौ खिलन्जिया बानायनानै सोनो नागिरनाय बे जेनेबा मुस्लिमफ्राथ' खुनु दिन बे जायगानि खिलन्जिया जानो हाया जेरै बे राजबंसिफ्रा खिलन्जिया जानो हाया आदिबासिफ्रा खिलन्जिया जानो हाया आरो नों बे थाइ आहमफ्रा मरान मथकसो बे जायगानि खिलन्जिया जानो हाया नेपालिफ्रा खिलन्जिया जानो हाया दिनै बिसोरखौ बोरै खिलन्जिया होननानै बोरै थिखानो हायो दा जेनेबा भारत उदांस्रि जानायनि एसे सिगांनिफ्राय जाबाय थाफैदों भारत उदांस्रि जानायनि सिगांनिफ्राय जाबाय दंफैयो बिसोर खिलन्जिया होनना बुंनो हादों दा जों बेयाव खुनु दिन जोङो एकमत नङा खिलन्जिया गैया खिलन्जिया जोंसो अलरेडि साइफ्रा जोंखौ खिलन्जिया होननानै बे खिलन्जियाफ्रा माने आलाय सिलाय जासिगोन खिलन्जियाफ्रा जोबसिगोन गुबुन हारिफोरनि गाग्लोबनायाव बेखायनो जोंखौ प्रटेकसन होनो थाखाय दिनै साइफ्रा जोंनो हा हुनि अधिकार जोंनो होना गालांदों जोंनि बेरा मोनसे दुमना गालांदों ट्राइबेल बेल्ट ब्लक होननानै जोंनि साख्रि बाख्रि रिजार्भेसन जा एमएलए एमपि दारायनायनिबो जा रिजार्भेसन जेरावबो जोंहा माने खथा दंखायो दा जोंनिसो अधिकार बे खिलन्जिया जोंसो गोदान खिलन्जिया गैया जेबो गैया दा मोनसे बाथ्राखौ आं एसे दिनै खुलाखुलि खोथा एसे बुंनो सानदों दा दिनै खिलन्जिया दिनै हिमन्त बिश्व शर्माया गोदान खिलन्जिया माबेनिफ्राय আজি আমাৰ অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াই ক'ৰ পৰা নতুন খিলঞ্জীয়া জাতি মানে উপজালে আমি আচৰিত পাইছোঁ যে ক'ৰ পৰা উপজালে যে হিন্দু ধৰ্মৰ শাস্ত্ৰৰ নিচিনা যেনেকৈ মানে বেদ পুৰাণবোৰত যেনেকৈ লিখি গৈছে যে ব্ৰহ্মাই হেনো নিজৰ মুখেদি ব্ৰাহ্মণসকলক জন্ম দিছে আৰু ক্ষত্ৰিয়সকলক খাণ্ডৰ পৰা জন্ম দিছে আৰু বৈশ্যসকলক উৰুৰ পৰা জন্ম দিছে আৰু ক্ষত্ৰিয়সকলক মানে ভৰিৰ তলৰ পৰা মানে জন্ম দিছে তা তেনেধৰণৰ যদি জন্ম দিয়া যদি হিমন্ত বিশ্ব শৰ্মা যদি হৈছে নেকি যে তেনেকৈ ধৰণৰ খিলঞ্জীয়া জাতি জন্ম দিয়া হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰো হৈছে নেকি আমি সেইদিনাখন তেখেতক সুধিছোঁ আমি পেপাৰত দি দিছোঁ যে ব্ৰহ্মাই যেনেকৈ মানে ক্ষমতা মানে জন্ম দিয়াৰ ক্ষমতা আছিল জাতি জন্ম দিয়াৰ আমাৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়া আৰু তেনেধৰণৰ খিলঞ্জীয়া জাতি জন্ম দিয়াৰ ক্ষমতা হ'ল নেকি আমি এইটো সুধিছোঁ যে হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়া আপুনি তেনেধৰণৰ নকৰিব যে আপুনি কৈছে যে খিলঞ্জীয়া বুলি ক'লে এই অসমৰ যিবিলাক মানে ট্ৰাইবেল জনজাতি তেওঁলোকে খিলঞ্জীয়া বুলি আপুনি নিজে কৈছে আজি ক'ৰ পৰা ওলাইছে নতুন জনজাতি নতুন মানে খিলঞ্জীয়া बेखौ जों मानि हाया गथे बेखौ दोननो हाया
बे गोदान बे खिलुन जानाय जे माने हेमन्त बिश्व शर्मालायनो बिदि माने ट्राइबेल बेल्टआव दोननायनि खोथा बुङाखै बे ट्राइबेल बेल्टनि सेराव थानाय हाफ्रावसो दोननायनि खोथा बुंदों ओरै होनलाबायदों बे दाखालि क्लियारिफिकेसन होदों बे माने हेमन्त बिश्व शर्मानि दायखौ रुजुननानै हेमन्त बिश्व शर्माया जाहाथे माने गाज्रि मोनजाया बेखायनो बे माने सफ्लानानै बाथ्राखौ बे बुंदों आरोखि दा ट्राइबेल बेल्टआव खाथियाव थानाय मानसिफोर हाफोरखौसो होगोन ओरै होनदों आरो ट्राइबेल बेल्टआव थानाय खाथिनि हाखौ मालाय नों बोरै होनो हानांगौ बे ट्राइबेल एरियायाव थानाय हाफोर इसिबां दङ बे खाथि खालानि ट्राइबेलफोरनिसो रानना होनांगौ आइनावथ' बिसो दङ दा इसिबां माने खासा दङ इसिबां माने रिजार्भ फरेस्ट दङ सरि माबाफोर दङ ग्रेजिं फिल्डफोर दङ रिभाराइन एरिया जेराव दङ बेफोर हाफ्रा ओरैनो दंब्ला बेफोराव जोंनि मानसिफोरनोसो राननांगौ ट्राइबेलसो राननांगौ बे सोरबा खिलुनजिया नागिरनानै बेयाव दोनफैनाय बाथ्रा गैया दा बे आरो जोंहा माने प्रमद बर' दाङरिया गावबो मिथिनाया मोजां खिलुनजिया सोरखौ बुंदों बिथाङा बे मिथियानदां जेबोआनो गियानदां दा जोंसो बुंलुदों दा बिथाङा माने खिलुनजिया बिथाङा बुंफायो दा खिलुनजिया गावनि माने खैना गोरलैयानो बोथय खिलुनजिया नङा गावनानो गावनि खैना गोरलैयानो बे माने आसामनि बियो माने बड'लेण्डनि खिलुनजिया नङा बे क्लियार जानाया मोजां जों बेखौ बुंना होयो आरोखि जोंना गबिन्द चन्द्र राजाया जेरै माने इन्द्रफोराव हाबा खालामफैदों बे जायगायाव खिन्थु बिनि बिसियाबो बे जायगानि खिलुनजिया नङा दा दिनै जोंना बे बिथाङाबो बुजिया मोजां बे गावनि खैना गोरलैयाबो बे जायगानि खिलुनजिया नङा बे बुजिया मोजां खिलुनजिया होनब्ला सोरखौ बुजियो बेखौ बे बुजिनाया मोजां दा जों क्लियार खालामो दा गतिके जों खिलुनजिया होननानै सोरखौबा सोंनो नागिरनाय जोंखौ मानिया आरो लोगोसे नै आं मोनसे खोथा दा क्लियारिफिकेसन होबावनो लुबैदों जे दाखालि आगोलाव जे बिटिसिनिफ्राय जे माबायाव भेटेनारि एनिमेल हासबेन्डारि माबायाव डिपार्टमेन्टआव जे माखासे पस्ट ओंखारदोंमोन 78 पस्ट दा बे पस्टखौ एडभार्टाइज होदों बे पस्टनि एगेन्स्टै एडभार्टाइज होदों आरो बे एडभार्टाइज मथे 10% होगोन होननानै माने बुंनाय जादोंमोन एडभार्टाइजआव दा जों बेखौ दावराव खालामदों गन्दगल खालामदों बोरै जाखो बेलाय बेथ' बिटिसिआवथ' बिदि नङा बिटिसिआवथ' माने 80% जों मोनो आरो बेखौ खुन माबायाव 2009आवनो मोनसे अर्डार मोनसे गेजेट नटिफिकेसन दिहुनना गालांखादों जे खातारा बिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिया जे ट्राइबेलाव माने बिटिसि एरियायाव 6 सिडुल एरियायाव ट्राइबेलफोरनि थाखाय माने 6 सिडुल एरियानि प्रभिजन बादिसो माबाखौ फिलआप खालामनाय जागोन भेकेन्सि पस्टफोरखौ फिलआप खालामनाय जागोन होननानै बे गेजेट नटिफिकेसन दिहुनना गालांदों दा दिनै बेफोरखौ गासिबो जिनिसा बिसोरनाव नलेजावनो गैया गियानावनो गैया दा गोदानै माने अर्डार होबाय जे 10% होगोन जाहैबाय आरो बेथ' अभाग बे जोंथ' आसरित मोनबाय जिथाफोराव जाबाय जों ट्राइबेलफ्रा मा जाबावगोन दालाय साख्रियावबो जों 10% मोनोब्ला मा जाबावगोन बेखायनो जों हुलुसुल खालामबाय दावराव खालामबाय दानिया सिखार खालामबाय आरो दानिया गावसिनि भुलखौ सिखार खालामबाय भुल जादों दा बेखौ खरिजिन दाम होबाय आरो भुल जानायखाय दा माने दा 6 सिडुलनि नियम बादियै दानिया होफिनसिगोन होनबाय आरोखि दा बिटिसि बादि एथ' गिदिर सरकारि बे माने रायजो सालायनाय बे अफिसा बिटिसिआ सेक्रेटारियेटआ नों बिदि भुल खालामनो नामा लासिंसिं बिदि बोरै भुल जाखो बेयाव नोंहा कि माने जोंहा प्रमद बर' बिथाङा कि अफिसार गैया नामा बिथाङा OSD गैया नामा बेयाव गोरों मानसि गैया नामा बिदि भुल मोनसे माने माबा होना होनो मानो बिदि होखो दा बेफोर भुलखौ बिदि खालामनाङा आरो दिनै बेल' नङा दा दिनै गोदान भुला बिसोरनाव जोबनो थाङै जों मोनबाय थायो आरोखि दा नैबे माबानि खोथा बाटारमानि खोथाखौ जों एसे बुंलांनो सानदों बाटारमानि हाखौ बिसोर अलरेडि एलटमेन्ट हरबाय बिटिसिनिफ्राय एलटमेन्ट हरबाय 31 बिगाखौ एलटमेन्ट हरबाय दा बे 31 बिगाया अलरेडि एलटेड दा जोंना लकेल मा जोंना बुंबाय सरि लकेल MLA जोंना लरेन्स इस्लारिया बुंबाय आं थासान्दियाव खुनु हा माने होनो हाया ओरै होनबाय बे दुगा दुइसि बुंदों बे खिन्थु नोंहा अफिसा दिनै हरबाय नों बुंना मा जानो नोङो आरो नों लेन्ड एडभाइजारि बर्डनि मेम्बार जाबालाय नों मा खालाम नोङो लेन्ड एडभाइजारि बर्डआव सहैयाखै आरो लेन्ड एडभाइजारि बर्डआव बे माने बिटिसिनि अर्डार सहैब्लाबो नोंहा केपासिटि गैया बिदि बेखौ माने केन्सेल खालामनो थाखाय आरोखि नोंहा केपासिटि गैया लेन्ड एडभाइजारि बर्डआव सहैयाखै आरो लेन्ड एडभाइजारि बर्डआ बिटिसिनि अर्डारखौ नोङो केन्सेल खालामनायनि नोंहा माने केपासिटि गैया दा 5 बिगानि हानि माबाखौ एलटमेन्ट हरनानै 5 बिगा हाखौ लेन्ड एडभाइजारि बर्डआव एप्रुभेल लानो थाखाय बुंहरदों दा बे लेन्ड एडभाइजारि बर्डआ बे 5 बिगानि थाखायल' बिसोर माने सावरायदों ओमफ्राय बेयावबो बिसोर बेखौ माने केन्सेल खालामनो हायाखै रिजेक्ट खालामनो हायाखै जास्ट दोनथ'दोंसो आरोखि दोनथ'दों नों बिटिसिनि अर्डारखौ केन्सेल खालामनो हाया नोङो दा नों बिटिसिखौ रिकुवेस्ट खालामफैनांगोन बे केन्सेल बे माने अर्डारखौ जाहाथे बिसोर उइथड्र खालामनानै लायो केन्सेल खालामो बेखौ बिसोर रिकुवेस्ट खालामगोन होमब्लासो जायो दा जोंनि नेताफ्रा गोदाव सोराव बुंलाबायब्ला मा जानोलाय दा दिनै जोंना लरेन्स इस्लारिया बे माबायाव बाटारबारियाव गावनि न'खरनि होनदों गावनि
बिमाया बे जायगानि होनना बुंदों दा दिनै बे बुजिनांगौ बे गावनि बिमानि जायगानि मानसिखौनो जुदि मिसा खोथा बुंनानै जुदि आन्दायलाबो हायोब्ला नों बे साधारन रायजो राजा गोरिब गुन्द्राखौ नों बोरै नों सामलायदों नोंथ' मिसा खोथा बुंजोबगोन थारमाने दा बेफोर आरोखि दा जोंहाय जों दिनै माने खावलायदों बिटिसिखौ दा जेसेबां बेल्ट ब्लकआव हाबनाय दं आरो ट्राइबेलनि हाफोर दङ बेखौ जोङो ट्राइबेलनो होजोबनांगौ गोबां हायाव ट्राइबेलफ्रा दिनै फात्ता मोनाखै गोबां हायाव बे बिजिआरफ्राव थानाय दङ गोबां हायाव बर'फ्रा ग्रेजिं फिल्डफ्राव थानाय दं ग्रेजिं फिल्डफ्राव गोदावस्रावनो ओमफ्राय बे माने वाटार बडिसफ्राव थानाय दं गोदावस्रावनो बेसेबांबा गोबांफ्राय दङ खुन 1960सिमफ्राय थानाय दं बिसोर दाबो फात्ताखौ मोनाखै एमएमपिआव मोननाय हाफोर आरोखि बिसोर बेफोरखौ इमिडियेट फात्तानि बेब'स्थासो प्रमद बर'मोनहा लानांगौ बे गोदावस्राव खिलन्जिया नागिरलाबायनानै खिलन्जियाफोरनो हा होनो नागिरनाय खिलन्जियाफोरनो फात्ता होनो नागिरनाय बेखौ बन्द' खालाम बेखौ जोंनो नाङा जोंनो बेखौ बन्द' खालाम आरो बे बर'फोरनो ट्राइबेलफोरनो जेसेबां हा ओरैनो माने गोदावस्राव थानानै दं फात्ता मोनाजासे बिसोरनो हो जों बिसोर खावलायो आरो लोगोसे मोनसे आं खावलायबावनो सानदों दा गसाइगावआव जोंहा दिनै 7था गामिया दिनै 2014आव सावथाल बर' दावराव-दावसिनि गामियाव दावराव-दावसि जानाय समाव 7था बर' गामिया दिनै गारना खाबाय गामि गारनानै बे 7था गामिनि बर'फोरखौ दोनहैफिननांगौ बे जायगायाव दोनहैफिननानै बिसोरनो फात्ता गोनां हाखा जोबगासै बिसोर बर'फोरनि एखे अरिजिन बर'फोर फात्ता गोनां हा जेनेबा नैबे माबानि फकि हागा ओमफ्राय फुलकुमारि ओमफ्राय मा होनो नील गाग्रि सुखान बावनाय बेफोरबायदि 7था गामि बे 7था गामिनि बर'फोरखौ दोनहैफिन आरो बे जायगायाव नांगौ रोखोम माने सिकिउरिटि हो बे बेब'स्थाखौ ला जों बेखौ खावलायनो लुबैदों आरो बेजों लोगोसे नोङो माबायाव जोंना बे मा होनो बे थाखिबारि गामिनि बर'फोर थाखिबारि बर'फ्राबो दिनै गामि गारनानै खारबोजोब्बाय 2012आव सावथाल बांगालजों जेब्ला दावराव जायो बांगाल बर' दावराव जाबा 2005आव बेनि जायगानि बर'फ्रा न' बां गारनानै खारबोजोब्बाय दिनै दा गोदावसोराव बे गोदान बे फ्लाइअभार क'क्राझारनि फ्लाइअभारनि गाहायावसो बिसोरो साहा दखान होनानै जालाबायगासिनो दं दा बिसोरखौ दोननायनि बेब'स्था लानांगौ दा जोंनि सरकारा जोंनि खामानिखौ मावना होआब्ला जोंनि हा हुनि बेब'स्थाखौ जुदि बिसोरो खालामना होआबा जोंनि रैखाथिखौ बिसोर खालामना होआब्ला सोर खालामबावनो होनसै दा बिटिसिखौथ' जों बेफोरनि थाखायनो गठन खालामदों जोङो थैथां जुजिनानै बिटिसिखौ बेनि थाखायथ' मोन्दों आरो दिनै बे बिटिसिखौ जों माने थैथां जुजिनायनि मोननायनि उनाव जुदि जोंनि मानसिफ्रा बेखौनो मावनानै जुदि होआब्ला जोंसो जों गामि गारि गारि जुदि खारनो गोनां जायोब्ला दिनै हा गारि गारि जों खारनो गोनां जायोब्ला बेबायदि दुखुनांथावसिन आरो जाथाय मा थानो हाबावगौ दाथ' बिराद दुखुनांथाव दुखु खालामो जोङो एथ'बां माने न' बां गारि गारि खारजोब्बाय बर'फ्रा 7था गामि गसाइगावबो खारबाय जों माने माबाया थाखिबारि गामि खारबाय आरो जों दियाबारि बारसि दियाबारि गामिनि मानसि बर'फोर बिसोरबो खारजोब्बाय दा बेखौ दोननाय बेब'स्था लाना मावनायफोरखौ दा बेफोर मानो मावाखै दा जों बेफोरखौ बुंदों दिनै दा बेखौ जोङो इमिडियेटलि माने बिटिसिआव जों बेफोरखौनो मेम'रेन्डाम होनानै जों होबाय जे थाबनो माबानांगौ बेफोरनि बेब'स्थाखौ लानांगौ आरो बेल्ट ब्लकनिफ्राय इसिबां इलिगेल भाबै हाबनानै थानाय मानसिफोर दङ बेखौ होखारनांगौ जों बेखौ दिनै मोनसे माने रिमाइन्डार होबाय आरो बेनो आल्टिमेटाम आरो बेखौ थाब मावना होआब्ला जोङो एखे जरदार भाबै आन्दलन खालामसिगोन बे स्पस्ट' जोंखौ गाज्रि मोननो नाङा बे बिटिसिनि प्रमद बर'मोनहा गाज्रि मोननो नाङा फेरेंगा भाइमोनहा गाज्रि मोननो नाङा जोंहा जोंनि अधिकार जोंनि रायजो राजानि अधिकार बर'फोरनि अधिकार ट्राइबेलफोरनि अधिकार बे ट्राइबेलफोरनि नोंथांनाव हान्थु सिं गोदोना आखाइनि आसि सिंस्रि दाफोना सानाय आफादावनि सानाय आथिं मिजुनाय सानाय खर' जरा सानाय आथिं फारनैबो बोलो मोनै जानजि सानानै आथिङाव साहैनाय जायखिजाया गोजामनिफ्राय गोजाम सानाय जादोंब्ला नोंथांमोना जिंगासिनो नांला नोंथांमोननि थाखाय खम बेसेनावनो लाबोदों फिल नेचार जइन्ट फेन वेल बे थाव मालिसखौ फुनोब्लानो नोंथांनि गासै सानाय जेंनाया खारगोन अब्ला मानोथो गोबाव खालामखो अर्डार आरो गोबां मोनथिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738